खुलुमबाय लोगोफोर, बेलासिनि बयनिसिमबो गोजोन हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव मोननैसो माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। एबसुआ 2020 मायथाइनि बड' पिस एकर्डखौ आबुङै मावफुंनो थाखाय मोनसे गिदिर हानजा सुरनाय हाबाफारि लादों। आसाम सिएम शर्माया बाजेट आरो गोसोखां आयदानि सायाव बिटिसि सरकारजों गोजौ थाखोनि जथुम लादों। गाहाय मन्थ्रि मदिनि दैदेननायाव केबिनेटआ 8थि पे कमिसननि थाखाय नेमखान्थिफोरखौ गनायथि होयो। DEE आसामआ 10,673 फोरोंगिरिफोरनि थाखाय जर'खा थिसनथाइ फोसावदों। NHMनि मावथिफोरा मोजां बेथन आरो मोनथायनि थाखाय दाबि खालामदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। एबसुआ 2020 मायथाइनि बड' पिस एकर्डखौ आबुङै मावफुंनो थाखाय मोनसे गिदिर हानजा सुरनाय हाबाफारि लादों। दिनै बुधबारखालि दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ क'क्राझार आरो खाथि खालानि ओनसोलफोराव मोनसे गिदिर हानजा सुरनाय हाबाफारि लानानै सरकारखौ 2020 मायथाइनि बर' गोजोन गोरोबथाखौ आबुङै आरो गोख्रै मावफुंनो खावलायो। क'क्राझाराव बे रेलिआ जेडि रडनि बड'फा चिलड्रेन पार्कनिफ्राय जागायनानै सरकारि HSN-MP स्कुलनि गेलेग्रा फोथाराव जोबहैयो। रोजा रोजा फरायसाफोर, लाइमोनफोर आरो हेफाजाबगिरिफोरा बाहागो लादों। प्लेकार्ड लानानै आरो गोरोबथानि रादायफोरखौ थाबैनो मावफुंनो थाखाय खावलायनानै स्ल'गान होदों। सोमावसारगिरिफोरा मिरु आरो हादोरसा सरकार मोन्नैखौबो बर' हारिनि राजखान्थियारि, रांखान्थियारि आरो हारिमुआरि जौगानायजों सोमोन्दो गोनां राहाफोरखौ दोनथ'नायनि थाखाय दायनिगिरि खालामदों। बिथांमोननि गुबै दाबिफोरा जाबाय 125थि संबिजिर सोदांनाय बिलनि बादियै दफा 280 आरो 6थि फारिलाइखौ सोलायनांगौ। कार्बि आंलं आरो दिमा हासावआव बर' कछारीफोरनो ST हाजोनि मान होनांगौ। बर' कछारी अनसाय गावखुंथाइ आफादखौ आबुङै मावफुंनाय आरो बिटिआरनि थाखाय 1,500 कौटि रांनि जौगाखां फान्ड होनाय। एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बुङो दि बे सोमावसारनायनि थांखिया मिरु सरकारखौ थाबैनो आरो आबुङै बड' गोजोन गोरोबथाखौ मावफुंनो थाखाय नारसिननाय। सोरखारा थाबैनो राहा लायाब्ला सोमावसारनाया बांलांगोन होनना बिथाङा सांग्रांथि होयो। एबसुआ 20 नबेम्बराव 6थि फारिलाइ आफादनि दैदेनगिरिफोरजों मोनसे सेमिनारबो फोसावो। बेनि उनाव 21 नबेम्बर खालि गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव मोनसे हेंथा हाबाफारि लानानै संसदनि फैगौ गोजां बोथोरनि जथुम्मायाव सोदांनाय बिलखौ पास खालामनो खावलायो। नैथि खौराङाव दङ। आसाम सिएमआ बाजेट आरो जौगाखां आयदानि सायाव बिटिसि सरकारजों गोजौ थाखोनि जथुम लादों। बुधबार मोनाबिलियाव गुवाहाटीनि लक सेवा भवनाव गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारीनि दैदेननायाव आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिसि सरकारनि गेजेराव मोनसे गोनां सावरायमेल जायो। बे जथुम्मायाव बिटिसिनि गासै मावफुं सोद्रोमा आरो गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा बाहागो लानानै गौथुमनि इन्टारिम बाजेटजों लोगोसे खुंथायारि आरो जौगाथायनि गोनांथार आयदाफोरनि सायाव नोजोर होयो। मावख'गिरिफोरा बिटिसिनि रांखान्थियारि थासारिखौ नायबिजिरो आरो बाजेटखौ मोजाङै मावफुंनायनि राहाफोरनि सोमोन्दै सावरायो। बिपिएफनि दैदेनगिरि दुर्गा दास बर'आ खौरां बिजोंनि गेजेरजों बुङो दि बिटिसिनि फुन्जिफोरनि दानि थासारिखौ बिजिरना नायनाय आरो बेफोरखौ बाहायनो थाखाय दिहुननायनि मावथांखि लानाय। बे मेलाव थांनाय बिटिसि बिसायख'थिनि सिगां लानाय समायखिराफोरखौबो नायफामदों। गुबुन मोनसे गाहाय आयदाया जाबाय हादरसा सरकार आरो बिटिसिनि गेजेराव टेक्स रानलायनाय, जेराव बिटिसिनि दैदेनगिरिफोरा ओनसोलाव जौगाखांनायखौ बांहोनो थाखाय मोनसे मोजां खान्थिनि गोनांथिनि सायाव बोलो होयो। बे जथुम्मायाव बारग' सिएम प्रमद बर'नि सिङाव सिगांनि बिटिसि खुंथाया होनाय बिलफोर आरो सरकारनि नेम खान्थिफोरखौ मानिनानै सोलिनायखौबो नायफामदों। बर' बिथाङा बुङो दि दानि बिटिसि सरकारा 25 नबेम्बरनि गेजेराव उफ्रा बाजेट होनो थांखि लादों, जाय बाजेटआ 1,500 कौटिनिफ्राय 3,000 कौटि रांनि गेजेराव जानो हागौ। बिथाङा फोरमायबावो दि बे खान्थिखौ हादोरसा आरो बिटिसि बिबानगिरिफोरा नेमखान्थि बादियै गनायगोन।
बे ओनसोलाव गोख्रै दावगानायखौ थि खालामनो थाखाय बिटिसि ओनसोलाव जौगाखांनाय आरो आथिखालनि मावथांखिफोरनि मावखान्थिफोरखौबो नायफामफिननाय जादों। थामथि खौराङाव दङ गाहाय मन्थ्रि मदिनि दैदेननायाव केबिनेटआ 8थि पे कमिसननि थाखाय नेमखान्थिफोरखौ गनायथि होयो। केबिनेटआ 8थि बेथन आय'गनि थाखाय थांखिनि आयदाफोरखौ गनायथि होबाय। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि दैदेननायाव मिरु मन्थ्रि आफादा 8थि मिरु बेथन आय'ग (सिपिसिनि थाखाय टार्म्स एन्ड रेफारेन्स (TOR) खौ ग्रीन लाइट होदों। बे गनायथिया आय'गखौ मिरु सरकारनि मावसुमाफोर आरो आजिरा मोननाय सुबुंफोरनि बेथन, मुलाम्फा आरो पेन्सनखौ नायबिजिरनायनि खामानिखौ जागायनो गनायथि होयो। बे आय'गआ 50 लाखसो इमप्लयिज आरो 69 पेन्सनार्सफोरखौ मुलाम्फा होगोन। बेयो 18 दाननि गेजेराव गावनि जोबथा रिपर्टखौ गथायगोन होनना मिजिंथिनाय जादों, नाथाय बेनि सिगां बियो इन्टारिम आपडेट होनो हागौ। जौसिन बिजिरसालिनि बारग' बिजिरगिरि रंजना प्रकाश देसाईआ बे पेनेलखौ दैदेनगोन। IIM बेंगलरनि प्रफेसार पुलक घोषआ पार्ट-टाइम मेम्बार महरै खामानि मावगोन आरो पेट्रलियाम सेक्रेटारि पंकज जैनआ सोद्रोमा नेहाथारि महरै खामानि मावगोन। सोदांनाय बेथन दाथायखौ 1 जानुवारि 2026 निफ्राय मावफुंनायनि आसा खालामनाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ DEE आसामआ 10,679 फोरोंगिरिफोरनि थाखाय जर'खा थिसनथाइ फोसावदों। गुदि सोलोंथाइ बिथोनगिरि DEE आसामआ समग्र शिक्षा आसाम (SSA) बिथांखिनि सिङाव सा 10,673 गाहाय गुदि आरो गोजौ गुदि फोरोंगिरिफोरखौ थिसननो थाखाय जर'खा थिसनथाइ हाबाफारि फोसावदों। 28 अक्ट'बर 2025 आव फोसावनाय फोसावलायाव बुंनाय जादों दि बे थिसनथाइनि थांखिया हादोरसायाव गुदि सोलोंथाइनि गुनखौ बांहोनाय आरो जौगाहोनाय। जाय बिजाथिफोरा SSA नि सिङाव कन्ट्राक्चुएल एबा स्टेटफुल फोरोंगिरि महरै खामानि मावबाय आरो 30 सेप्तेम्बर 2025 नि गेजेराव खमैबो 3 बोसोर सोलिबाय थानाय साख्रिखौ फोजोबबाय, बिसोरल' एप्लाइ खालामनो हागोन। 8 नबेम्बर 2025 खालि DEE.assam.gov.in आव फुंनि 10 रिंगानिफ्राय 30 नबेम्बर 2025 नि हर गेजेरसिम मावख'आरि वेबसाइटनि गेजेरजों अनलाइन आर'ज गाबहरनो हागोन। बेथना रां सिबिथाय रां सोदांनाय नेम 2019 खौ मानिनानै सोलिगोन। अफलाइन आर'जलाइखौ नाजावनाय जानाय नङा। DEE बिनायसाफोरखौ सुबुरुन होदों दि बिजाथिफोरा आपडेट आरो नांगौ जानाय डकुमेन्टफोरनि थाखाय नेमबादियै बेनि मावख'आरि वेबसाइटखौ नायनांगौ। बाथि खौराङाव दङ NHM नि मावथिफोरा मोजां बेथन आरो मोनथायनि थाखाय दाबि खालामदों। नेशनेल हेल्थ मिशन (NHM) नि रोजा रोजा सावस्रि मावथिफोरा दिनै आसामाव गोबां हेंथा सोमावसारनायखौ जागायदों। साख्रिआवलाफोरा सरासनस्रा सोरखारि मावफारियाफोर बायदि समान बेथन, मुलाम्फा आरो सिबिथायनि मोनथायखौ खावलायनो थाखाय सिट-इनआव बाहागो लादों। सुबुंफोरा दाबि खालामो दि सोरखारा गोबाव समनिफ्रायनो बिसोरनि गोलाव समनि जेंनाफोरखौ नोजोर होबोदों। अल राम हेल्थ एन्ड टेकनिकेल वेलफेयार एस'सिएशनआ सोमावसारनायखौ दैदेनगासिनो दं। बिथांमोननि बेथननि थाखाय सोरखारा पे कमिसननि नेम-खान्थिफोरखौ मानिनांगौ होनना दाबि खालामदों। सावस्रि जोथोन मावग्राफोराबो गावसोरनि नखरनि थाखाय पेन्सन, आजिरा मोननाय फान्ड जेरै CPF एबा EPF आरो थैनायनि मुलाम्फाफोरखौबो लुबैयो। दिन्थिफुंगिरिफोरा गावसोरनि अहिंसा नङै धर्नाखौ अब्लासिम सोलिहोबाय थानो थांखि लादों जेब्लासिम बिबानगिरिफोरा बिसोरनि खावलायनायखौ सुफुंनो गनायथि होआ। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।